네, 만나는 자리 잡고 있지. 아유, 호리, 호리. này này này, dạ dạ. Hai. Kiwi. Kiwi. Này giá buja थायदों. Bây बेयावबो नैबे सिङावबो दङ. जाथ'वा जाहैबाय बेखौ मोनजायो या. ओरै सिङावबो दङ माथो. नै बोरै नै बेयावहाय. खाना लानोसै आं बेखौ. खुलुमबाय रायजोफोर आरोबाव नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायना बावहरनाय थाबाय. दिनै आङो थारमाने दाथ' फुंनि जानाय जाखांबाय, ब्रेकफास्ट जाखांबाय, ओमफ्रायहाय दा लान्चआवहाय मा जानाय जायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आं दिनैहाय. ओमफ्राय नै दा जोङो फुख्रियाव दंफैयो आरोना, ओमफ्राय मा खानो फैदों नै बेखौहाय बे वाइल्ड स्ट्रबेरि, बे हाग्रानि स्ट्रबेरिया बेखौ खानानै लाग्रोनि आरोना रायजोफोर, ओमफ्राय बेखौ जानोसै, ओमफ्राय बेनि उनावहाय संनायखौ संलांबाय थानोसै. दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो होमबा भिडिअखौ, आरो आंनि चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालामना हो रायजोफोर. खानोसै आङो. र' थाथ'. बेखौ नाङा, बे गिदिर माने. फैदो थाबनो, दा ओंख्रि मागोन. गोलैबा गोलैदो. नै आखाइ मोनसेजों मिलायो ना. जेबो गैया, गोदै गैया. स्पन्जसो. थावाबो. जा नायदों हनै अबेनि मोनगोन बायदि. मोनफेरखाया आरोना, बोसोराव खेबसे 3000सो मोनो खोमा, ओमफ्राय सामफ्रामबो बेसेबा बुरजा लायो. मारै जाखो? गैया. बुरजा लाबोदों. 네, 만나는 자리 잡고 있지. 아유, 호리. Nah, बेयावहाय आङो बेखौ सोमना दोनग्रोसै आरोना, बे बेसर बिसोरो गोसोम गुफुर, ओमफ्राय बै मा होनना बुङो, पस्ट' होनना बुङो, पस्ट' कफि सिड्स नै बिदि पेकेटाव मोनखायो. बेखौहाय सोमनानै दोनसै एसे दसे, ओमफ्राय बेखौ ग्राइन्ड खालामसै दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन आं ग्राइन्ड खालामनायाव मा होलाङो. बे माखासे एसे बे बेसर, बेबो एखेयानो, बेसर गोसोम बेसर गुफुर. नै बेखौ दाना ग्राइन्ड खालामसै आरोना. नै बेखौ सोमना दोनदोंमोन आं दसे, ओमफ्राय नै बेवहाय बानलु, हाइजें एसे, ओमफ्राय सामब्राम गुफुर एसे होबाय. बेखौ ग्राइन्ड खालामसै. पुरा मिस खालामथारनांगौ आरोना, एसे गथाबो दोनजाया, पुरा मिस खालामो. मिस जाबायथ'. जाबाय, जासिगोन. दै एसे होदो आङो, बेखौ देखायनोसै बावबाय आं रायजोफोर नोंसिनो. जाबाय बे मिस पुरा मिस जाबाय. माने मानसिफ्रा सिलपाथायावसो उनो, ओमफ्राय बे आङो उननोबो माबाफेराखैबो, ओमफ्राय टाइमबो गैया बेयावनो ओंखायनो. मा जानो? मैथ्रु बिगुर
बैसोनिबो मा मोनबा बेलाय ए ओमफ्राय बिगुरल' ए औ गावहा माला मोनबोनाय जाखो ए जानोनो हायासैदां ए सामब्राम माने बे कफि सिक्सआ माबाया मा होनोमोनलाय बेखौ पस्ट'आ बेखौ होफेराखैमोन आरोना होनानै जाफेराखैमोन दिनैसो जाफेर नागिरदों बेबायदि ओमफ्राय लोगोआ खिथाहरदोंमोन आरोना बेबायदि जायो लोगोआहाय ओमफ्राय बेखौ गोदाव संग्राखा बै आंनि लोगोआहाय दा बेनि संनाय बायदि संनोसै आङो माबायदि जायो हालदै संख्रि मा होनो फासफुरन जिरा खामायलायनोसै मोजां हरनोसै नै बेखौ ग्राइन्ड खालामनाया दहायना Wow. Đây phải gì? Làm rồi bạn khăm lại được. Bạn sẽ khăm rồi. Để cũng đã skip được không hả? Jadi yang isi bantuin apa? Apa? Lâu khăm lá ngơ. Lâu khăm lá. Jadi con này step đến vậy. Xem. Entrevistam Diana. Banda kopi sese labe आङो ओमफ्रायहाय दुन्दिया बेखौ सुनानै लानोसै बेखौ खाजि बानायनोसै बे बानलुबो हानानै लाखाबाय थाइसे ओमफ्रायहाय दुन्दिया ओमफ्राय बेखौ दाना नैबे गिलास बिदिजोंहाय नाफ्रुबावनोसै फिसा फिसा जाबावनाय बिदि नाफ्रुनानै जाबासो साइस मोनो आङो माबाखौ बान्दा कपिखौ ओमफ्राय दा बेयावनो आरो माबा जिनिस होबावगोन बेखौ नाफ्रुना लाग्रोनि आङो सामब्रामखौबो हानानै लाखाबाय बेखौबो थुफ्लेनोसै बिदिनो एसेल' ओमफ्राय दा आखाइजों लगायफिनगोन नै मेनानो बेसो खाजिया बेखौ होनोसै दाना लाजोब्बाय बेखौहाय मिमिनिखौ ओमफ्राय संख्रि एसे होबाय आङो ओमफ्राय थाव गोथांबो एसे होनोसै आखाइजों लगायनोसै दाना ज' गासिबो नांबावगौमोन आं ओंख्रिया आमथामथार जाबायना ओमफ्रायहाय नै आङो सारायखौनो फुदुंसै सारायाव फुदुंनानै जानोसै
बेदर बिदैखौसो बिदि फुनानै जानो जा मोजां मोनो बिदि फुदुंबाथाय रासिन खहाबलायो नै जा गोथाव जादोंमोन ओंख्रिया बेयो ओमफ्रायहाय आंहा फात्ताखौ मोनस्लाबासै रुनायजों माबाजों बिदि दोननोखौनो ओमफ्राय जालांबाय जानाया ओंख्रिया पापर नै खाजिया मिमि बान्दा कबि खाजि ओमफ्राय नै बेनोमोन आमथा आमथा जाजोबनाया ओंख्रिया नाया नै आङो लगाय खानानै लाबोबाय बेखौ ओमफ्राय मैद्रु बिन जानोसै दाना र' जाबाय थाजा